नै जोंना मादैया बेबो सासे लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय फिन खेबसेबाव बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनायखौ जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै। ओमफ्राय आंथ' न'आव दंफैयोना, ओमफ्राय दा जोंना मादै सासेनाव आलासि जाहैनो नागिरदों। आइमोनबो दङ, ओमफ्राय आबैबो दङ। ओमफ्राय नै जोंना आबैया फैगासिनो दङ। र' आं दा खाथियाव देखायगोन। स' नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि भिडिअखौहाय। हनै नानियालाय नानिया हनै लामाजों थांदों, हारसिङै लामाजों। नै जों गामिया बाजारनि मोजां बारा जाबाय हारसिंनिया। मा ओंख्रि? नै मादै मोनाव जोंना आबैया लोगोफोर खारबाय 100 बोसोरसो जाबायदां, 100 इयार्ससो जाबायदां आबैया। दाबो दङ नै। आबै नोंना फिसाफ्रा साबैसे खोन्थासाय? 10। गोबारै खोन्थाबा 10। आबैना फिसाफ्रा 10 जन। हिनजाव साबा हौवा साबा। हिनजाव साबा हौवा साबा आबैना फिसाफ्रा लोगोफोर। गोदोहाय बिसि बुरजा बुरजा फिसा खाङोमोन। दाथ' सानैनि बारा खांला, सानै साथाम बारा खांला। नि बारा होदों नङा आंनाव गयखौ। आबैया नै आबैया बेसे गोबाव थाबावगोनथाय लोगोफोर खोन्थाहरलाय कमेन्टआवहाय। 100 इयार्स जाबाय आबैया नै। आबैजों समानखा आंबो। खर'खौ दानखोबाय ओरैहाय। जा मोजां जोंना गामिया बेरायनो, एकदम बिफां लाइफां गोजाथार, थान्दा थान्दानो। जों दा मादै मोनाव आलासि जाहैनो नागिरदों। आबैनिनो फिसाजो गदाय आरो आं दा देखायगोन। ओरै फै। हनै नानिया ओमफ्राय नै बेबो आंनि बिमायनि फिसाजो, बेबो आंनि आइनि फंबायनि फिसाजो। नै बियो दाबो फैनो रोङा नामाथाय। थांबाय थानोसै जोंहा। ओरैनो हादो नै जोंना मादैया बेबो सासे मादैया गन्थं गोलाव बिदि दाखेबाल साइज नुयो मानसि साइज। ओमफ्राय बे नैबे आबैनिनो फिसा गोजा, बेयो गासिबो नैबे सानैया। ओमफ्राय हनै आदैया गारि सालायदों। खुलुमबाय होनना बुंहरदो बाल। एखे गोजाथारहाय जोंहा नै सोमज्रो गन्थं गोलाव गोलाव। नै बिनाबो नोगोम गोलाव। थांबाय थानोसै दा। नै नानिया हाय नुदों मामि? हाय। आंनो खुदुम हरदो। भिडिअ खालामदों नालाय। मा इउटुबारनि फिसा। Muncarnya sekolah ini, muncarnya sekolah. Tuh. Hey guys. Anda sekolah versi dengan Nadi ini. Alasi jalan sampai.
나디 용씨 오마비도 떡구하시 아르 달리라와우 아르 나는 중아비도 야이셔 하이가 नोंसिनि स्कुलनि नामा मा नाम? जायोबा आंद्राय मा होनोमोनलाय आंद्राय जायन नोङो खिबो जायन ओमफ्राय नोंसिनि फादारनि नामा? दिनैथ' नङालै दहाय होनखादोंमोन आं माय स्कुल इज थादाय बाबु जसे आंखौ मिथिखाबायबा आङो सिरि सिरि नोंस्रा Masai sindang kudu na jaga berai thobra brane. Aku hasona ini mungkin ladang ibu. Nai sa lengga tino. Kita jaga sa ya. Tasty kali. Nah, bukan dia. Anu juga sih. Yang nggak. Nah, ini baju dia. Kiri sa. Hasur bane na. Murgi. Nama dia daw godadoं. Hai juga. Này đâu nó đi đâu local. Hai. Đây dia. Ada saya. Mas ya kaya pantai. Này ya khai đàn phăng gần. Nani ini dulu sih. Ini dulu pikir saya lagi. Thando. Iya, Ôi tặng. Ra đó. Ai stream lại thằng khờ. Iya, Noy. Mai tadi lembra tak ada. Hả? Hanya pada kamu di Dubai. Ra chơi. Ra đó để. Video. Đây là nhầm. ओमफ्राय लोगोफोर जोङो ओंखाम जाखांबाय ओमफ्राय ओंखाम जाखांनानै दसे रेस्ट लाबाय ओमफ्राय दसे रेस्ट लानानै जोङो न'आव फैफिनबाय आरो बेलासिबायमोन नालाय ओमफ्राय लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौहाय बावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआवहाय थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर ओमफ्राय आंनि चेनेलखौ जाय साबसक्राइब खालामाखै अननानै साबसक्राइब खालामनानै होदो लोगोफोर आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा